फुंनि फुं बिदि आरो एसां ताजा मैखुन मोनदोबा मोननै मैखुन नायखौ वाव वादा पिठा ना ए साला सैमा गालाना फैदो इयाव अमाया बेलेग आयो आया टेर खामजोबबाय लास्टआव सैमाया नाम लानो थाखाय आं बानायदों नाम लानो थाखाय Hey guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनै जोंहा फुंनि फुं एसे बहुत स्पेशल फेभरेटनिफ्राय फेभरेट मोनसे स्पेशल दिनै माने मोनदो आरो थ' नोंथांमोना बुंगासिनो दसे उनाव थ' लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आं जानि स्कुटिखौ मोजाङै रिभिउ खालामना देखायनोसै बिजों मट' ब्लग खालामनोसै लोगोफोर लेट्स स्टार्ट दा भिडिअ अके थ' लोगोफोर नोंथांमोन मा स्पेशल बुंदों आङो थ' देखायगासिनो र' मैखुन लोगोफोर मैखुन मोननै मैखुन थ' लोगोफोर नै स्पेशला नै मैखुन माय फेभरेट आरो बेबो जिगाबनि मैखुन आरो ना सबनिख्रुइ बेस्ट इन क्लास नांगोन जि मोजां मोनदोंमोन आं वाव थ' सोरनि फेभरेट मैखुना कमेन्ट खालामनो दाबाव अके आंनि फेभरेट एकदम बयनिख्रुइ साबसिना बेनो आरो नै वाव फुंनि फुं बिदि आरो एसां ताजा मैखुन मोनदोबा मा नांगौ मथा मथि आधा केजि जागोन बेखिना हा थ' दायो जानोसै बरियाके लेट्स स्टार्ट द भिडिअ लोगोफोर नै दायो सायनोसै माय स्पेशल डिश मैखुन बाजाराव थ' नै बे गिबियावनो नोरै सेखानांगौ बेनिफ्राय बेखौ फिसा खालामनांगौ बिदि नैखौ बिराद फेभरेट नाङो खायफा दैखौ गारा जायो जोंनिथिं गारनाङा बिराद मोजां बियो बिखौ एसे नोरै माबा खालामदो फिसा खालामदो दे सेफायदो दिस इज फुरा बे लोगोफोर नै खानाया रेडि टेनटेरे देखो दिस इज मैखुन जिगाबनि मैखुन नैबे जाबाय आचार ना बेदर हामिया हरनि बेदर नैबे बाइक पार्टिनि बेदर नै बिदि सरि स्कुटि पार्टिनि बेदर नै नैबे जाबाय मा सेवालि बिबारनि बाथोन माने मैखुनखौ बिदि लादो ना ओमफ्राय मिया हरनि बेदरनि एसे ग्रेभि बेदरानो जोब्बायसो जाजोब्बाय सालायसोरो आं माइ लेट जादों ना बिनिफ्राय बिदि होदो आरो बिखौ नोरै फार्स्ट बिदि बाइट लादो 5 स्टारनि खानायाबो बिनि टेस्टआ हाया आरो ओरैबायदि माने लोगोफोर दाट्स इन्जय ना खामजाखाना लोगो मोनगासिनो र' ओके लोगोफोर वेलकाम टु मट' ब्लग आफ्टार ए लं टाइम बेसांबा एक माहनि उनाव दिनैसो मट' ब्लग खालामसै नै निउ स्कुटियाव दिनै मोननैसो टेस्ट ड्राइभबो होनसै नोंथांमोनखौ आरो निउ स्कुटिया बोरै मोननैसो फिचारफोरखौ देखायनोसै आरो मोनसे खामानि दंखायो आंहा खैलाबारियाव ओमफ्राय मा खामानि मट' ब्लगआव बुंगासिनो अके थ' लेट्स स्टार्ट खामन एसे फिसा मोनदों नेहलायनो सबला जोदो फाय ओइ मालिका बिराद लांजानो बादो मालिका ओइ नै नोंनि स्कुटिखौ दिनै हाब्रुआव सलायनांगोन आं नोंनि स्कुटि गोदानखौ हाब्रुआव अखा हादोंना बिराद लांजानो बादो सालिया माने दा बयसो अखा हाना गालांबायना थ' बिनिखाय हाब्रु जाजोब्बाय आरो स्कुटि गोजान होननानै मैयासो बायनाय दाखालिसो बायनाय दा बे हिसाबै ओमफ्राय दिनै लोगोफोर भिडिअआ दिनैनिया मोनसे रेसिपि भिडिअ जागोन दे दिनै माने बिराद बया जों हममेड मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे जों रेसिपि मोनसे फिथा बनायदो रेसिपि नङा फिथा मोनसे बनायदो जों हममेड आरोना बहुत माने डिलिशियास जागोन थ' बिनि थाखायनो मोननैसो सामान खारिनि थाखाय आयै सेसलै गारि गोदाना थ' बिनि थाखायनो मोननैसो नालेंखर नांगोन सिनि नांगोन ओमफ्राय जि बहुत आइटेम्स नांगोन थ' बिनि थाखायनो बेखौ आं बायनो थाखाय थांगासिनो बे फिथाखौ बानायनो थाखाय नै लोगोफोर बे स्कुटिनि रिभिउ होनना बुङोबा सलायनो बहुत स्मुथ बियो बिनि पावारा मथा मथि 10 प्लास जानानै 10 bhpनि बिनिफ्राय निउ आं दाखालि बुंखाबाय आरो जेबो देखायनो गोनां गैया निउ मोनसे ग्लास बक्स दङ ओमफ्राय स्मुथ आरो ना निउ आरो जेन्युइन नङा बहुत स्मुथखा आरो बिनि टप स्पिडा 90 to 100 km/h सिम माने मोनहैयो आरो ना टप स्पिडबा खिन्थु दागो आङो दा गारिया निउ ना अके लोगोफोर नै दायो सहैबाय खैराबारि नायदो खैराबारि टाउनखौ बहुत नै स्काई स्क्रेपार दंसै खैराबारियाव ओमफ्राय आं दायो नागिरगासिनो बेल आंनो नांगौ गिबियावनो बेल आंहा लंपेन्टआ गजोब्बाय नियाव नागिरनो
दायो पुरा माल बुस्थुफोरखौ लाजोब्बाय बेलबो लाबाय थ' लानायफोरखौ बारा देखायसै आरो थ' डाइरेक्ट लोगोफोरनाव लोगो मोनसै दे थ' लोगोफोरनि दायो जों नारिकलखौ बिदि खालामबाय पुरा हाना लाबाय बिनिफ्राय बेखौ पुरा मिक्सार ग्राइन्डाराव पुरा ग्राइन्ड खालामनोसै गुन्दै खालामनोसै बिनिफ्राय नायबाय थानो नोंथांमोना जे माबायदि माने निउ स्टाइलनि मोनसे माने लावदुम फिथा जानो थांगासिनो माने नोंथांमोना लावदुम फिथा मा होनना बुङो जोंनियाव लावदुम होनना बुङो दे माने लावदुम खालामनानै बेखौ माने किटलिनि बे हेडजों माने माबा खालामनाय जायोना सावनाय जायोना थ' बेनिखौ नोंथांमोना बेखौ मा होनना बुङो बुंबानो जाबाय खायफा जायगायाव बड'लेण्ड केकबो बुंनाय जायो नङा थ' दिनै जों बेखौ एसे आलादा रोखोमै सावगोन बेलेग स्टाइलनि जागोन आरो बेबो कुकाराव संगोन जों दे अके थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट नै रेडि थ' दायो जों बेखौ गुन्दै खालामनोसै फैदो खामो थ' लोगोफोरनि इनि उनाव मिक्सार ग्राइन्डार ओहो Okay, go! Ayam berapa? Urat gundri. Hahaha. Tuh ini berapa? Mayang gundai. Itu ber gundai kalam je. Ini apa? Belas kena laudum maksudnya. Haha. Kalau kau naik ini, ani kita nak hundun jah. Mama nak apa kene? Wow. Ini masing ini, magur na, geri na, kawai na, nasi na, nukangkai manis. Ini mai, kekini na? Mistan sih deh, bimi saya kasih na. Dini pura spesial jagan, magur nyang ni ada, jagan na. Magur nyang ni ada jeng dah boleh kasih na, apa? Laudum kita balik style ni, dah sih orang tahu nung kasih na, hihihi, nah. Nih, ini ada apa ada mista ada biar maksudnya zengnya mista na boleh mista, velengfra mita na bungu miti miti lagi itu zengnya mista na bungu, tahu nama bungu? Ko mana komen kalau mana jabai, mana? Kalau for desain ada, mana kami nak start sih kan boleh semua bunga sini, tahu mana desain zapir, komen kalau jabai deh, kalau for main kami new jagan, mana new sebaik zengah doi, ha? New sebaik singaw zengah doi, bini bhab zi engkarkan steam base. Steam jengnya jagan jengni fitha laudum fitha arna ni one apa kau iguasine narekolko bika mane mairung gundi jeng apa kau mana wali gini gezira kicu gorong hambai tapi ni bika nio nere jagan dari ni to sar bidi ja perde komen kalam oke ang bodin first time jagan to log pernah rai nio mak ke sini be no mairung gundi yau mau sini ke bayar sungkri ice bayar तो दायो जोंनि सिनिखौ बनसै नि नोंसिनिया बिमा एक्सपार्ट खा बनाय शाला लागा ओइ मोसोन बायदोंमोनलै मोस्राम माइ ब्लक बनाय दे दा मा खालामो जों फिथा गुन्दैयाव संख्रि माइ होबाय सिनि होबाय ओमफ्राय आरो दायो नारिकल दोङो नारिकल होनोसै टेस्ट माने स्मेला वाव बायना जानायनिख्रुइ संना जानाया हाइस मोजांसिन आरो नै जोंनिया निखौ बुङो गारबा निखौ किन्तु क'क्राझारफोरनि खोस्लि बुङो ना किन्तु बाक्सा चिरांफोराव मा बुङो एसे कमेन्ट खालामना बुंबाय आरो एसे कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय दै जोंनिया बुङो बेखौ गारबा दा सफैदो साला आं माने डान्स क्लासाव थांदोंमोन थांनानै दासो ओमफ्राय बे रोङा बे मारै सोलों मिथिबाय सिखौ थरा सिखौ मा फोरोङो उनाव गथ' गथायफोरखौ आङो देनां हाबा जाबाथाय बुंगोन रे आयै बेखौ बनायनानै मबाइलाव बुंहरगोन नियाव दायो सोबाय खिथुखौ लं माबायाव मा होनो दा बियो कफि प्लेट कफि काप बेयाव सोबाय नै बरियाके बेखौ जों स्टिम होनसै स्टिम एसे अके थ' लोगोफोर नै जोंनिया माबाया मोजां जाबाय फैला नै स्टिम वाव होदो सोदो यास वाव खोबदो वाह बोरै बनाय नै ए साला सैमा गालाना फैदो बेयाव बेलेग आया टेर खालामजोब्बाय लास्टआव सैमाया नाम लानो थाखाय आथें गालाना फैबाय आरो लोगोफोर आं दा बानायगासिनो दङ दे मोजां खोनादो वाव दे सैमा गालानायसो मोनसे कान्दि होनना नोंथांमोना मिथिया जाय मिथियो कमेन्ट खालामजाबाय दे सैमा अमा गालानाय सैमायाव उरनाय अमाया गालानाय माने सैमाया नाम लाबाय आरो अमानि खस्थ' बे बाथ्राया मोनसे दङ जास्ट 2 मिनिट जादों 2 मिनिटबो जाबाय बियो वाव नै एसे माबा जाबाय एराहांबाय लादो दे बोखाना दे सानिखौ हाहा लादुम हो गया निखौ फार्स्ट जोंहा आफानो एसे बाउनसै फादाराबो नायबाय थादों खोमा सोरगोनिफ्राय थ' बे हिसाबै आफानो
जे बावनोसै आरो फार्स्ट फिथाखौ बेनिफ्राय जों जानोसै नाय गोरबो नंगौ ना बाथ्राया नायनो थ' लोगोफोरनि दायो गिबियावनो आफानो आरो आबौनो बावनोसै एसे फार्स्ट माने बिदि फिथा संनाय आफानो जानोसै नाय नै नियाव दङ बिसोरो टम्बा माथियाव थ' ओइउ मा बेमादों संजोब्बाय नि ए बेमा नों बिदिसो नै थम दिनैसो देखायनो आं सोर रोङाखै थमखौ जोंहा फादारनि नै नियाव बावनोसै नियाव जादों माथो जागानो सस्लिनाङो नै जागाया नै बिबार गोजा जानिया बिबार गोजा माथो नाय बिबारानो गोजा बिथि गायगासिनो बिबारखौ नै दे नै आफाया लावदुम फिथा नै जों जायाबाखौ नोंनो सिगां होबाय नैबे आरो आफानि आबौनि अके नोंथांमोनाबो जानोबा जोंनाव फैबानो जाबाय दे जोंनाव फैबानो जाबाय जाबाय ना अके फुरा नैनिफ्राव फुरा रेडि नियाव जागासिनो तयारि मोननै जाबाय नियाव मेकिं अल मेकिं नाव फदाय आङो जिखि जाया स्टार्ट खालामसै माइन र' माइ गुसु गुदुं बियो नैबे गुसु नैबे इट्स खाइन गाबि वाव मथा मथि बे 10 थाखासिनो जादों ना 10 थाखानि बारा जादों 15 थाखासिनो जागोन बेसां गोदोरनि आरो नियाव दंबावसिनो आरो बेसां केमेरदों बेसेबां बुरजा बेसेबां ओंखारखो जे बिजनेस ट्रिक नोंथांमोनखौ एसे बुंगासिनो दसेनो दै नायबाय थाबानो जाबाय थ' दायो आं बेखौ गिबियावनो जाग्रोनोसै आरोखि नोंथांमोनखौ बेसे टेस्टखौ खिथानोसै ना बै नुयो Olha, olha. Wah, aku tuh. Hah. Boleh. Wah, ini ya. Gak gede kan? Ada sana apa ini? Daya kan. Ya tahu nih, ang terbaik, lima. Boleh. Wah, kan. Deko, wow. Wah, ada pita na. लोगोफोर दायो जोंनिया बिखौ गासै जोंनिया बेयाव माने जि गले गासैयाव गासै जोंनिया 15 टाका ओंखारबाय थ' मोनसेयाव जोङो 15 टाकायै फानदोंबाबो जों बिखौ 225 टाकायै मोनगोन आरो ओमफ्राय बेयाव इनभेस्ट जादोंमोन बेसेबां मथा मथि 120 टाकासो 150 बेसे बारा लाब गैया गैनायालाय मा प्ले होमबाबो जों बिखौ not for business बे only for enjoyment and eating and it's our traditional बाबो एसे महरा सोलायबाय होमबाबो बे नोंथांमोनथि बिखौ मा होनना बुङो लावदुम फिथा ना मा फिथा जोंनियाथ' लावदुम फिथा बुङो थ' नोंथांमोना मा होनना बुङो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' लोगो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बिखेनसै जोंनि भिडिअआ अके लोगो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै अके बाय बाय गिलास फिथा गिलास खाथिला गिलास फिथा जाबाय दां लास्टाव गिलास फिथा ना लावदुम फिथा